खुलुमबाय लोगोफोर दायो आङो दोंसे मेथाइ रोजाबनो नागिरदों आरोना बैसागु मेथाइ दायो बे मेथाइआ माबायदि जागोन आं प्रेक्टिसबो खालामथाराखै रोजाबना नायनोसै माबायदि जायो नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय नैबे बक्सआ बिराद फिसा लोगोफोर बेयाव बांद्राय बोलो होनानैबो रोजाबजाया आरो नैबे बक्सआ नुनायाव टर्च बायदि आरोना नाथाय टर्च नङा बियो बक्स फिसासो आरोना जायफ्रा मेथाइ खनग्रा बिथांमोना बेयाव माने मेथाइखौ सोलोंना खनग्रोनो हायो आरोना दा बेबायदि आरो आंबो खननानै नायनोसै माबायदि जाबा दा जाया ओरैनो जास्ट आनजाद नायनोसै आरोना मेथाइखौ दामना होदो दे मेथाइखौ दामना होदो हेलो हेलो आगै जनाय खानाय बानाय माब्ला जागोन नोंनि दालाय आगै जनाय खानाय बानाय माब्ला जागोन नोंनि दालाय होननायजों ओंखारलांगोन होननायजों लाना होननायजों ओंखारलांगोन होननायजों लाना खारगोन सनितपुर जिल्लायाव हादान लागोन मैयागोन सानैजों संसार जागोन सनितपुर जिल्लायाव हादान लागोन मैयागोन सानैजों संसार जागोन बैसागु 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 हे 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 सखिलै सना बायना मोसौ बायगोन आङो गंमेना लागोन पुराबा रुजुरुमु नोंजों खदागोन मैयागै आलो आलो नोंखौ दोनथारगोन खर'आव टुपि मेगनाव साथ' आखायाव घरि जुथा लंपेन्ट गानना बिहाव बिखुनजोनाव देदलां मादलां आलासि जाफैगोन खर'आव टुपि मेगनाव साथ' आखायाव घरि जुथा लंपेन्ट गानना बिहाव बिखुनजोनाव देदलां मादलां आलासि जाफैगोन रंजा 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 हे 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 माइनारि उथिनाय सेंग्रा नोंखौ फसायदों आयै फरायनाय सेंग्रा
साननायजों ओंखारलांगोन हुर होननायजों लाना खारगोन सनितपुर जिल्लायाव हादान लागोन मैयागोन सानैजों संसार जागोन सनितपुर जिल्लायाव हादान लागोन मैयागोन सानैजों संसार जागोन Thank you.